रोजा रोजा जाय बिथांमोना जोंखौ दाव दाव खालामनानै दिनै बरायना लाबोदों बिथांमोननिसिम जोङो जोंनि आफादनि जानानै हामलायथि आरो खुलुमनाय बावहरदों। लोगोसे दुलाराय जोंनि बिटिआरनि सिङाव थानाय बर' रायजो राजाजों लोगोसे गुबुन गुबुन हालामनि बर' रायजो राजानिसिमबो जोंनि गदायैब्लाबो एबा एसे उन जाब्लाबो जों गोदान बोसोरनि हामलायथिखौ बावहरनायजों लोगोसे जोङो खौसेयै बर' हादोर बर' रायजोनि मिजिं खालामनानै जा डेभेलपमेन्ट लाबोनो थाखाय बिटिआर सुक्तिखौ खालामबाय बिनि दफाफोरखौ मावफुंनो जों साफ्रोमबो बर' रायजो राजायानो सांग्रां जानांगोन आरो जानजि खानांगोन बेखौ मिजिं खालामनानै साफ्रोमबो बर' रायजो राजानिसिमबो जोङो खावलायनाय बावहरबाय आरो मिजिं खालामहरबाय। हाग्रायावदि एसेबां गोबाव दावहा नांबाय बेयाव माबायदि जेंसि जाबोनाय बेखौ रायजोफोरनिसिम मा फोरमायगोन? गावनि जिउ आरो मोदोमा गावनि थाखायल' होननानै साननाय जोंनि मावथि दावहारु लोगो बिथांमोननि सिगाङाव एबा गोरबोआव गैयामोन। बर' हारिखौ जोबस्रांनायनिफ्राय बासायनायनि थांखियानो जोंनि गुबै थांखिमोन। बेखायनो लेवार बिलो जिबौ सान्दुं अखा गासैखौबो जोङो नेवसिनानै बर' हारिनि थाखाय दावहायाव नांसोमनानै दङमोन आरो हाग्रायानो जोंनि न'मोन बेखौ जों गनायनानै लानो हादोंमोन। रायजोफोरनि बे मोनसे सोंलु क'क्राझाराव मोनसे सेंग्राफोरखौ दि मोनसे लाखिबाय थादों बेखौ मानि थाखाय लाखिदों होननानै गोबां सोंलु फैदों जोंनिसिम, बिनि सायाव मा फोरमायगोन? बे सोंलुखौ नोंथांमोननि मिडियानि थ्रुयैदि जों खोनानानै आसरित जानो गोनां जेबो गोनांथि गैया। गुबै खोन्थाया जादों स्पेसियेलि जोङो हम मिनिस्ट्रिजों सावरायदोंमोन। जोंनि हार्डकर केडारा जेसेबां दङ बिनिख्रुइ 10 गुन बारा जोंहा मिलिशिया दङ। जाय मिलिशियाफोरा थामहिनबा जोंनि दुखुथिया अनफावरि बर' बिमा बिफाफोरा थांनाय 34 बोसोर जोंनि आगजुनि दावहायाव सिथाबनानै दङमोन आरो गावनि जिउ मोदोम धोन सम्पति गासैबो खोमाना लादोंमोन। नंखायनो बिथां